खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि निजोम ब्रह्म इउटुब चेनेलाव बरायबाय। आं दिनै नोंथांमोननो मटर आबादनि सोमोन्दै माखासे मिथिनानै मोननाय एबा मावनानै मोननाय बाथ्राफोरखौ फोरमायनानै होनो सानदों। लोगोफोर, मटर आबाद मावोब्ला जों माखासे बेरामफोरजों जुजिनांगौ जायो। माखासे बेरामफोर दं, जेरैबायदि बिफांखौ गुदियाव एम्फौ अरो, बिफांनि गाबा गोमो जानानै रानलाङो। बेनिखायनो जों माखासे मुलि एबा हासारफोर बाहायनांगोन लोगोफोर। बेनि सिगां जों हाखौ फिननै मोजाङै हालेवनानै हाखौ फोराननानै लाग्रोदो। हाखौ फोरानखांनायनि उनाव जों माखासे हासारफोरखौ मिक्स खालामनानै सारनांगोन। बेफोर हासारफोरा जाबाय SSB सुपार 10 kg, इउरिया 5 kg, MOP पटास 4 kg, केल्शियाम 2 kg, जिंक 2 kg, सयल 2 kg, पयसन पुराधन जायखौ जों एम्फौ बुथारनाय बायदियाव बाहायो, बेखौ जोङो 500 ग्राम आधा केजि होनानै, आरो न'आव गोबोर दङब्ला 20 kgसो मिक्स खालामनानै हायाव सारनानै होदो। आरो फिनसे एबा फिननै ट्रेक्टर एबा हालजों एवनानै होदो। अखानायै जों लाइनै 4 इन्सि गोजानै बेगरफोरखौ होलांदो आरो गुवारखौ 30 सेन्टिमिटार गोजानै होनानै होदो। बेनि उनाव रज'योब्ला आबादखौ एसे नायनानै एसे जौवोब्ला गुदिखौ दांनानै होदो। अब्ला हारसिंनो मालाय सेहेराया जाखांबोबाय थागोन। लोगोफोर, आरो माखासे एम्फौफोर अरनो नागिरो सायाव एबा बिफांखौ, बिनि थाखाय एम्फौनि मुलिखौ जों मार्केटाव मोनगोन। गेजेर गेजेर सारनानै होदो नायनानै। बेबायदिनो आबादा जौलांबाय थागोन, आरो जौलांबाय थायोब्ला उनाव फिथाइ थाइनोसै जायोब्ला DAP हासारखौ जोङो 6 kgसो सारनानै होदो। दा आंनि नैबे आबाद मावनाया आं एकदमबारे मावनानै मोनदांनाय। नोंसोरबो नुखाबाय लोगोफोर, माबायदि जादों आंनि आबादा। सिगांनि आबादा जोबोर मोजाङैनो जादों। आरो लोगोफोर, गोबां मानसियानो मटर आबाद मावोब्ला दैनि जोबोर गोनांथि जायो होननानै सानो। बेखौ बारा फोथायनानै लाब गैया। जोङो हायोब्ला गोजौनिफ्राय मोननाय अखा बादि जाया, बेनिखायनो जोङो हायोब्लाबो मटर एबा दैखौ एसे एसेल' सारनानै होनांगौ। बांद्राय सिग्लाबलायनाय होयोब्ला मटर आबादा थैलांनो नागिरो गुदियाव रानलांनानै। लोगोफोर, गोसोआव लाखि। सोरबाफोर गोसो जायोब्ला मावनो हागोन। आं हानायमानि थुलुंगा होनो नाजागोन लोगोफोर। आंनि बे इउटुब चेनेलखौ
बा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो, लाइक खालाम, शेयार खालाम लोगोफोर। गोजोन्थों।